थांनाय 21 अक्ट'बर 2022 चिरां जिल्ला गलामगुरि मोनसे फार्म हाउसावहाय गोरोबथा फार्म हाउसावहाय जोङो मोनसे EX-NDFB सेन्ट्रेल हिसाबै इउनाइटेड फराम अफ EX-NDFB हिसाबै दानानै लाबाय बा जों दाफुंनो हाबाय। बे EX-NDFB इउनाइटेड फराम अफ EX-NDFB नि जितु थांखि बे दानायनि जितु मावनांगौ खामानि बेनो जाहैबाय जोंहा EX-NDFB हिसाबै गोबाव सम आखायाव हाथियार लाखांनायनि उनावहाय गोबां दल संगठननि गेजेरजों मिलायलायनायनि गेजेरजों जोङो थांनाय 2020-27 जानुवारियाव मोनसे बिथा रेकर्ड जालांबाय। बे बिथा रेकर्ड जाखांनायनि उनावहाय भारत सरकार आरो आसाम सरकारा जोंनिफ्राय जिखिनि मोननांगौ जोंनिफ्राय जि होनांगौ बिथांमोना दिनै लाना थांबाय बा जों मावफुंजोब्बाय। नाथाय EX-NDFB हिसाबै दिनैहाय जोंनि जेनिखि सरकारनिफ्राय आदाय खालामनांगौ बा मोननांगौ बे बुस्थुआ दिनैहाय स्पष्ट हिसाबै जों मोनफुंजोबनो हायाखै। दा मोनफुंजोबनो हायै खामानिया जाहैबाय जोंहा दिनै 30 बोसोर दावहा नांनायावहाय EX-NDFB नि नामावहाय जेरैहाय गोबां मुंख्लंफोर जालांनाय बिथांमोननि मुङाव जों एक्सक्यूज होनो हायाखै। दा बेफोरबायदि माखासे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय दिनै नैबे इउनाइटेड फराम EX-NDFB खौ जों दाना लादों आरो रिहेबिलिटेसना दिनै जाफुंजोबनो हायाखै। आरो जोंहा रन्जन दैमारि सारखौ लाफानानै गोबां लिडार केडार्स 58 जन दिनैहाय जेलाव दङ आरो केस दङ। बेफोरखौ दिनै नांगौ बायदि समाव जोङो सरकारनिफ्राय जोङो मावफुंनायखौ जों नुवाखै। दा बेफोरबायदि माखासे समस्याखौहाय जोङो प्रेसार होनो थाखाय जोङो मदद होलांनो थाखाय जोङो नैबे टीमखौ दानानै लानाय जादों। आरो बेल' नङा, दिनै जोंहा EX-NDFB हिसाबै गोबां दिनै माखासे बैसो थानाय सेंग्रा लाइमोनफोर दङ बिथांमोननि मुङाव जाहाथे जों मोनसे मोजां जब मोननो हायो बेफोरनि सायावबो जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। आरो जोंहा थैनानै थांनाय मुंख्लंफोरनि मुङावहाय सेमेट्रि जे मुंख्लं खाम्फा दिनै बेफोरखौ जों मोनफुंनो हायाखै। बेफोरखौ जों मावफुंनो हायाब्ला जों EX-NDFB हिसाबै 30 बोसोर दावहा नांनायाव मोनसे जारिमिन हिसाबै थालांनाय नङा। दा बेफोरखौ मावफुंनांगौ सार्थआवनो दिनै जोङो गोबांथार खामानि थानाय हिसाबै दिनै जों EX-NDFB बै समाव ज' गैयामोन, आलादा आलादामोन। नाथाय बै समावहाय आफादा मोनसेल'मोन। नाथाय दिनैहाय जों ज' जाफिननानै नैबे जोंनि गिदिरथार समस्या EX-NDFB एकर्डनि उनाव थालांनाय बे समस्याखौ मावफुंनांगौ सार्थआव दिनै जोङो EX-NDFB मिरु दाखांनायनि उनाव दिनैहाय आरोबाव नैबे क'क्राझार जिल्ला गिबि खेब हिसाबै जोङो दिनैहाय जिल्ला इउनाइटेड फराम EX-NDFB दिनै जोंनि बर'निनो मोनसे फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै साननैसो सिगाङावहाय बिथांमोना मोनसे एवारनेस प्रग्राम दिनै बिथांमोना बे एवारनेस प्रग्रामनि गेजेरजों दिनै NDFB नि माखासे जेलाव थानाय NDFB नि माखासे खामानि जाफुङै दिनै बेफोरखौ लानानै दिनै बिथांमोना साइकेल रेलि बा बाइक रेलि खालामदों। आरो दिनै जोंनि समाजनि गेजेराव लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बैसो जायालासिनो हाबा जानाय एन्टि ससियेल खामानि बेफोरखौ दिनैहाय होबथानाय आरो गुबुन गुबुन हारिनि जाथिनि बे बिटिआर ओनसोलनि जाथि जनगोष्ठीनि मोजांनि थाखाय जितु खामानि मावदों बेवहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया। बिथांमोननि जिखिनि खामानि मावनाय बेखौ जों वेलकाम खालामगोन। आरो बिथांमोना बेल' नङा, हायोबा दिनैहाय नेसनेल हाइवे फैनांगोन। गोबांथार खामानि जायाखै बेफोरखौ मावफुंनो थाखाय जे जायगायाव नोङो मोनब्रै ग्रुपजोंहाय मोनसे एकर्ड खालामदोंमोन जेरै UPPO, EX-NDFB आरो एबसु दिनै बे टीमा ज' जाफिननानै नैबे दानि थासारि आरो EX-NDFB नि समस्याफोरखौ लानानै जुदि जोङो जयैनो हायोबा जोङो मोनसे आन्दलननि गेजेरजों दिल्लीयाव बा स्टेटआवहाय जोङो मोनसे मेसेज हरनांगौ। दा बिथांमोननि लानायाव आंनि थाखाय मस्ट वेलकाम। आंहा बाव बुंनांगौ जेबो गैया। दिनै जोंबो EX-NDFB हिसाबै इउनाइटेड फराम अफ EX-NDFB आबो जोङो गिदिरथार मोनसे थांखि लाखादों। सानजानिफ्राय आप टु सोनाबहा दिनैहाय जोङो मोनसे हान्जा सुरनाय लागोन। बे हान्जा सुरनायखौ जोङो थाबैनो बे जोंनि मोनफ्रोमबो जिल्ला दाफुंना लानो हाखांजोबखांनायनि उनावनो जोंनि बे हाबाफारिखौ लानाय जागोन। थेंक इउ। इउनाइटेड फराम अफ EX-NDFB नि जानानै आं गिबियावनो सिबिनाय आरो गाहामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। थांनाय 21 अक्ट'बर 2022 आव जोङो इउनाइटेड फराम अफ EX-NDFB खौ जों दाफुंनानै लायो। दिनै क'क्राझार जिल्लानि डिस्ट्रिक्ट कमिटिखौबो जों दिनै बे
दाफुंनानै लानो हादों। बे इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFB क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो आफादगिरि हिसाबै बिथां आगुस्टिन बरगयारि बिथांखौ प्रेसिडेन्ट हिसाबै जों गायसनदों। भाइस प्रेसिडेन्ट गुस्लाय सुला बिथांखौ जोङो गायसनदों। जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै बिथां रोंगोसा ब्रह्म आरो एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै बुरबन्न मुसाहारि आरो अर्गानाइजिं सेक्रेटारि हिसाबै सावथुन बसुमतारी बिथांमोनखौहाय जोङो दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFB नि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गासै बिबानगिरि बिथांमोनखौ जोङो गायसननो हादों। बेजों लोगोसे जोंहा गोबां दैदेनगिरिफोर दंबावो, आं बिथांमोननि मुंखौ मख'लाया। दिनै आफाद डिसबेन्ड जानायनि उनाव जोंहा MOS आव थाखानाय बायदियै जोंनि माखासे इमप्लिमेन्टेसन आरो जोंनि रिहेबिलिटेसन आरो गासै केसफोरखौ लानानै जोङो बे एक्स-NDFB इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFB खौ जों दाफुंदों आरो जोङो जोंनि जेसेबां मावनो गोनां खामानिफोरखौ जोङो बे इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFB नि जानानैनो जों गासै खामानिफोरखौ मावगोन। जोंनि मावनो गोनां खामानिया जोंहा एकर्डआव MOS आव थाखानाय बायदियै जोंनि केस उइथड्र, जोंनि रिहेबिलिटेसन बेफोर गासै MOS आव थाखानाय बायदिफोरखौहाय जोङो मावफुंगोन आरो जों दिनै बे इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFB आ दिनैहाय जोङो प्रेसार ग्रुप हिसाबै जों दिनै बेखौहाय जों दानानै लादों। जोंनि मोननांगौनि जोंनि जेसेबांनाखि मोननांगौनि खामानिफोर दं बेखौ आदाय खालामनो थाखाय जों दिनै गिबि खेब क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ दाफुंनाय जाबाय। जों बिनि उनाव चिरां, बाक्सा आरो उदालगुरि लोगोसे तामुलपुर जों दिनै गासै जिल्लाफोरखौ जों दाफुंगोन। लोगोसे जोंहा BTR नि बायजोआव थानाय सनितपुर जिल्ला, गवालपारा जिल्ला जों बेफोरखौ गासैखौबो जिल्ला हिसाबै जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFB आ दाफुंजोबगोन। NDFB नि बारग' जे डिआर नाब्ला बिथाङा दासिमबो जेलावनो दङ, बिथांनि सावरायनाया माबायदि दासिम एक्स-NDFB हिसाबै? अनारेबल हाइ कर्टआ जाजमेन्ट होनायनि उनाव जोङो सारखौ लोगो हमनो थांदों। लोगोसे दिनै बिथांनि जे केस बेखौ सुप्रिम कर्ट फारसे आवगायलांबाय। दिनै बिथांनि सुप्रिम कर्टनि जे खामानि बेफोर जागासिनो दङ आरो बिथांनि आरो लोगोसे जोंनि गासै लिडार आरो केडारफोरनि सुप्रिम कर्टआव जायफोरा केसआव थिसनजानाय बिथांमोननि गासै केसआ पजिटिभ जागोन होननानै आङो मिजिंथिदों। लोगोसे गभर्नमेन्ट अफ इन्डिया एन्ड गभर्नमेन्ट अफ आसाम लोगोसे गभर्नमेन्ट अफ BTR बेफोरखौ जोङो आफादनि जानानै एपिल खालामदों। जोङो दिनै बेखौनो फोरमायनो लुबैदों जे गोदोबो आफादा मोनसेल'मोन, नाथाय दिनै फैयै फैयै फैनानै जों दिनै मोनसेयावनो आगान सुरफिनदों। मानो होननानै बुङोबा जों दिनै डेम'क्रेटिक भाबै जोंनि जेसेबां खामानिफोर थालांनाय दं बेफोरखौ मावफुंनो थाखाय जों दिनै डेम'क्रेटिक प्रसेसैनो जों खामानिफोरखौ मावलांजोबगोन।